बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ सतबांसा लानाय बायदिनो साहा ओनसोलाव जौगाहोनायनि थाखाय खामानि मावगासिनो बे बाथ्राखौ बुंदों एमएलए जयन बसुमतारिया। चिरां भारत भुटान सिमना निज्लागुरि बाजारनिफ्राय थुक्राझारसिम थांग्रा आरो बुहुत तिनिआलिनिफ्राय रानी बुहुत बालाफारा थांग्रा गासै 3 किल'मिटारसो जानथायनि लामा लुफुंनांगौनि थाखाय एमएलए जयन बसुमतारिया दिनै अन्थाइ खाम्फा गायसनदों। बेजों लोगोसेयैनो बुहुत तिनिआलि बाजारनि आफाङाव थानाय गुदि फरायसालिनि लांगोनायाव गोदानै मडेल अंगनाबादि मिरु लुफुंनो थाखाय लाइट खुन्थियाबो गायसनना होयो एमएलए बसुमतारिया। एमएलए जयन बसुमतारिजों गिदिंफायो चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि बिदाव मोसाहारिजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोरा। गिबियावनो नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजों रायजो राजाफोरनिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ हरग्रोदों जे जोङो बुंदों जे जौगानाया जोंनि थांखि ओनसोलखौ जौगाहोनाय ओनसोलखौ राङारि बिथिं जोंनि जगाजग बेबस्था सोलोंथाइ फारफ्रोम दिगावनो जौगाहोनायनि जि मोनसे थांखि जोंनि जि मोनसे सतबांसामोन बे सतबांसाखौ जोङो दिनैहाय आसाम सरकारानो जा जोंनि बिटिआर सरकारानो जा बे मित्र जथनि सरकारा दिनैहाय सतबांसाखौ जोङो फुरा खालामनो जोङो जोबोद मोनसे थांखि लादों आरो बेबायदियैनो दिनैहाय सान्थिफुरनिफ्राय सुबाइजारसिम जि मोनसे थुक्राझारसिम जि मोनसे मुख्यमन्त्रि उन्नत फक्किपद आसनिनि गेजेरजों दिनै जोङो नैबे लामाखौ दिनै बे निज्लागुरियाव जोङो बेखेवदों। जोङो साफ्रोमबो एमएलएफ्रा बा जों साफ्रोमबो एमएलएनो आसामनि मुख्यमन्त्रि बिथाङा 50 किल'मिटार बेबायदि लामा हमनो होदों। दा बेयाव गोजाम लामाखा जायखौ जोङो एसे डेभेलप खालामनांगौ आरो गोदानथार लामा जेराव फाखा जायाखै बा सिसि ब्लक जायाखै बेखौ जोङो गोदानै हमनांगौ। दा बेबायदिनो आंनि समस्थियावबो गासै 50 किल'मिटार लामा देग्लाय 22-23 बे फाइनान्सियेल इयाराव बेखौ हमनाय जादों आरो बिनि गेजेरजों जोंनि हान्था मेलानि जिफोर राहा बेखौ निस्सय मेजर जेंनाखौ जों फोजोबनायनि थांखि लादों आरो आं आसा खालामो नैबे लामाया बिराद मोनसे इम्परटेन्ट मोनसे लामा बियो जोंनि चिरां जिल्लानि हेडक्वार्टार